बोना लांबायलै नोंनि हाजो गोजौनि सेन्देल गिजिया। सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलनि गेजेरजों आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासि हरग्रोबावनाय थाबाय। दायो जोङो खैला मैला बाजाराव दङ। जोङो दायो ओरै इण्डियान ओरै भुटान खालामाथि हाजोआव जोङो थांगासिनो दङ। खालामाथि हाजोआ जादों जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टआवनो गोलैदों। ओरैहाय फैयै फैयै फैनानै खैला मैला बाजारनि सिद्दा साहाजों दावखोलाङोब्ला मोनसे फरेस्ट केम्प मोनो। बे फरेस्ट केम्पआव हाबनानै एन्ट्रि खालामनांगौ आरो सिद्दा ओरै बान्दोगुरिजों दावखोनानै मोनसे SSB camp मोनहैयो। बे SSB केम्पआवबो एन्ट्रि खालामनानै ओरै सिद्दा दावखोलांब्लानो खालामाथि हाजोखौ मोनहैयो। दायो जोङो ज' जोंनि जेसेबांनाखि चिरांनि इउटुबारफोर दङ, जों दायो साफ्रोमबो बे खालामाथि हाजोआव थांनो ओंखारदों। नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों निस्सय नुगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबाथि नायलांगोन होननानै आङो आसा आरो मिजिं थिनाय थाबाय। अब्ला नोंथांमोना नेनानै थादो भिडिअखौ। दायो थांगासिनो दङ जोङो लोगोफोर खालामाथियाव। नैबेयाव फरेस्ट केम्प मोनबाय, बेयाव हाबग्रोनांगौ, बेयावहाय एन्ट्रि खालामलांनांगौ आरो बेजों लोगोसे बै साहाजों एसे साहा बेयावनो SSB camp मोनगोन, बेयावबो एन्ट्रि खालामनांगौ। दायो जों फरेस्ट केम्प मोनबाय नै, दायो जोङो एन्ट्रि खालामग्रोनोसै आरो। दा नायलांदो लोगोफोर, नै खालामाथि हाजोआव थांग्रा लामाया ओरैबायदि मोजां आरोना। नै नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला आरामसे फैनो हागोन। फुङाव फैयोब्ला बेबायदिनो हाग्रानि जिब जुनारफोरखौबो लोगो मोनगोन। बेबायदिनो मैदेर, मै आरो बेबायदिनो गोबांथार बायदिसिना मोसाफोरबो दङ आरो बेजों लोगोसे हाग्रानि मोख्रा आरो बेबायदिनो दाउराइ, जेसेबांनाखि जिब जुनारफोर फुङाव फैयोबा लोगो मोनगोन आरोना। लामाया नै जोबोद मोजां, नायलांनो हागोन लोगोफोर। सोरगिदिं जेरैजोंबो नायनो समायना। गोदान गोदान जानायनि नै मैदेरा दहाय फुङावसो जादों। नै खाथियावनो दङलै मैदेरा, नै एकदमबारे मोनामदों। नै बेयावनो खाथियावनो दङ लोगोफोर। एकदमबारे जोंखौ नुनानै एसेल' दाननानै थादों इयो बे हाग्रायाव एब्रेनानै। खाथियावनो दङ मैदेरा, एकदम मोनामगासिनो नै। स' दायो लोगोफोर हाजो मोनजेनबाय आरोना, जोङो मानखोजेनबाय। दासो दार्जिलिंआव मानखोदों बायदि मोनलायदों आरोना लोगोफोर। बरिया, जोबोद इन्टारेस्टिं लामाया, जोबोद इन्टारेस्टिं आरोना। जोबोर समायना बाटारफ्लाइ सिखिरिफोरजों बुंफबनाय आरोना। मैदेर खिया गोसोब्ला खननानैबो जाजायो आरोना। बाजारावबो फानो, बाजाराव फाननाया बेनो रंल' फुनानै फाननाय जायो आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला खननानै लानानै थांनो हागोन आरोना। ब्रादाराबो सफैबायना, ब्रादार नायजेलाबो जों औ बर' राइडार आरोना बिथांनि चेनेला। जों दायो खालामाथि हाजोआव थांगासिनो दं। एसे लोगोफ्रा इयुन जाबोदों, बे हिसाबैनो जों नेदों। माने एसे मैदेर गियोबो जानो हागौ नालाय, मानो होनना बुङोब्ला मैदेरा हानजायैनो दङ खाथियावनो, गोदान गोदानल' जागासिनो दङ। दायो जोंना नै लोगोफ्रा सफैजोब्बाय आरोना। खालामाथि हाजोआव थांनो थाखाय बयबो थियारिल' फैजोब्बाय नै। आरो एसे साहा मैदेर दं बायदि एसे सिगांग्रोथों होननानै जोङो बेयाव थानानै दं आरोना। दायो ओरै गासैबो फैजोब्बाय नै जोंना लोगोफ्रा। जोबोर बाल्थिं बायदिसिना दाउ बायदिसिना अमा बोरमा बेदर फारसेनिफ्राय जों खमफुर्ण लाना फैजोबदों आरोना। नै नायनानै लादो लोगोफ्रा फैगासिनो दङ आरोना। नै एकदमबारे जोबोद इन्टारेस्टिं खालामाथि हाजो मोनसिगोन आरोना जोङो। अयथासार इन्टारेस्टिं। ब्रादार गोसोफ्राखौ मा रोखोम मोनदों? बरिया दा खालामाथियाव सफैनानै। अयथासार मैदेर गिबाबो फैबाय जोङो। अयथासार जोङो दाबो मोनहैयाखै आरोना, एसे 1 किल'मिटारसो दंबावो आरोना मोनहैनो। रेस्ट लाथ'दों आरोना। जोबोद इन्टारेस्टिं। दाउआ गबोदों नामा? दायो लोगोफोर जोङो नै खालामाथि मोनहैसिगोन आरोना। गासैबो लोगोफ्रा सफैजोब्बाय नै। दाउबो लानानै फैदों नै। जोबोद इन्टारेस्टिं। जोङो ओरैबायदि फैबाय आरोना। लामाफ्राबो दासान्दि जेबो प्रब्लेम गैया, ओरैबायदि खाराबो फैजोबो। ओइ ब्रादार मा रोखोम मोनदों? बरिया दा। आচ্ছা जोङो दायो खालामाथियाव थांगासिनो दङ आरोना। बिथांमोना गासैबो इउटुबारजों नायनानै लानो हागोन। अयथासार मोजां आरो हाजोफ्रा नै गाखोनो। हा ब्रादार रन्जय फैबाय आं दिनै बे जायगायाव। औ माने गासिबो बिथां दैदेनगिरि बिथाङा। आरो जोंना गंसे फैगासिनो दङ जोंना नै दा बर' राइडार बिथाङाबो फैदों। दा बर' राइडार बिथांनि चेनेला। औ नोंथांमोना। आंनि चेनेलखौहाय अन्नानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामना हो। आं बिराद गोजोननाय मोनगोन, जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोजां मोजां ब्लग भिडिअ लाबोनो हायो आरो ना। दायो आंनि चेनेलनि नामा दा बर' राइडार, नोंथांमोना सार्च खालामबाय इउटुबावहाय, ओमफ्राय सापर्ट खालामबानो जाबाय। बे जायगायावनो बेसेबांबा सनमोन जोबोद गिदिर माने मेला खुंदोंमोन आरोना। बेयाव गोबांथार बेबायदिनो फिल्म सावथुन फोरबो लाबोनाय जादोंमोन। आं सनखौ बावनानै थांबाय। आंबो फैदोंमोन फैनाया, आं खेबनैसो फैदों। जोबोद गिदिर जादोंमोन आरोना बेयाव, इन्डिया आरो भुटान मेला जादोंमोन आरो बेयावहाय। जोंनि ब्रादाराबो सफैदों, जोङो दा नायलांबाय थासिगोन। नायनानै लादो लोगोफोर, बे हाजोआनो जादों जाहैबाय बासिखि हाजो आरोना। बे बासिखि माने ओरै थाङोब्ला रायगाजालि मोनहैगोन। दायो बे बासिखि हाजो आरोना, जोबोद गोजौ आरो नोंथांमोनाबो फैयोब्ला नुगोन। जोबोद मोजां मोजां सिनारि दङ आरोना। नै जेरैजोंबो ओरैबायदि मोजां सिनारिफ्रा। ओमफ्राय नैबे हा गोसोमानो जादों जाहैबाय खालामाथि। दायो ओरैहाय नै मोनसे दंबावो बैयो, बेयावहाय मोनसे हाजो आगर दङ आरोना। नोंथांमोना निस्सय नुहुरदों नै बै गोथां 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 ओरै हाजो हाजो नुहुरनाया, बेनो जादों जाहैबाय हाजो आगर। दायो आङो खाथियाव थांनानै नोंथांमोननो बे चेनेलनि गेजेरजों देखायनो थाखाय आखायाव लागासिनो दं। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामा माथिनो नायलां, अब्ला नोंथांमोना निस्सय नुलांजोबगोन आरो। दा नायनानै लादो नै लोगोफोर, हाजोआ बेबायदि आरोना, खालामाथिनि हाजोआ नै ओरैबायदि खयला बायदि आरोना। मथा मथि बुंनो थाङोब्ला खयलायानो बुंनानै लाजायो आरोना। नै ओरैबायदि मोजां, नै ओरैबायदि नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला नायनो हागोन। हाजोआनो गासैबो बेबायदि आरोना। नै ओरैबायदि गोसोम, नै नायनानै लानो हागोन। बेयावहाय माने सोलानायोबा माने संख्रि बायदि गोबाब आरो बे हाजोआ। नोंथांमोनाबो निस्सय मालाबानि समफ्राव खालामाथि हाजोआव फैयोब्ला नायनानै लानो हागोन। ओरैबायदि समायनानै जेरैथिंबो समायना आरोना, नायनानै लानो हागोन। गासैबो बे हाजोआ गोसोम गोजा आरो। दायो बे हाजोफोरखौ मैदेरफोराबो जानाय जायो। ओरैबायदि संख्रि बायदि गोबाब आरोना बे हाजोआ, नायनानै लानो हागोन। नै ओरैबायदि मोजां, जेरैबो गोसोम आरोना बे हाजोआ। नै लोगोफोर, ओमफ्राय नै ओरैहाय नायनानै लानो हागोन। नै नोंथांमोना नुदों जानांगौ निस्सय गासैबो हाजोफ्रानो गोसोम आरोना, जेरैथिंबो गोसोम, जेरैनो खालामाथि ओरैनो खाला आरोना। सारिगिदिं जेरैबो समायनानै दैफोराबो जा गोगो आरोना, जेरैजोंबो मोजां गोगो दैफोरा। बैयावनो दं हनै हाजो आगरा, नायनानै लानो हागोन। बेनो हाजो आगर आरोना। दैया जोबोद मोजां नै बारनो दुगैनोबो जोबोद मोजां। लादो नै लोगोफोर, खालामाथि हाजोआ मा रोखोम ओरैबायदि समायना आरोना। सारि सारि दै, ओरैबायदि हाजो, जोबोद सिनारि नै नायनानै लानो हागोन। बेफोर हाजोफ्रा नै जोबोद समायना रमायना आरोना। हाजो आगर गोथां गोसोम बेबायदिनो गोबांथार गाबनि रंफोरानो बेयाव दं आरोना। नायनानै लानो हागोन नै ओरैबायदि समायना। नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन बेयाव। ओरैबायदि सारि सारि दै, जेरैबो समायना आरोना। सारिगिदिं हाजोजों बुंफबनाय, नायनानै लानो हागोन नै लोगोफोर। नै लोगोफोर, खालामाथि हाजोआ ओरैबायदि समायना आरोना। नै सारिगिदिं जेरैबो हाजो आगर, बेफोरो नै ओरैबायदि समायना हाजोआ। नोंथांमोना बेबायदि हाजोखौ फैनानै नायफैनो हागोन आरोना। बरिया हाजो आगरा बेरायनो जेरैबो मोजां, नोंथांमोनाबो निस्सय फैयोब्ला बेरायफैनो हागोन आरोना। जोबोद मोजां आरोना। हाजो खर'नि अन्थाइ थाफायाव बर' खुनानै फैनोसो गोसोसै आं। खोरखि खोरखि खोरखिया फां फांजा दरजाया फां। बरियालै एलबाम बानायनो लोगोफोर, नोंथांमोनाबो फैनो हागोन। फैयो फाइनालि जोङो दायो हाजो आगरावनो मोनफैमारबाय आरोना। ओरैबायदि मोजांखा नै, जायनि फलावहाय ओरैबायदि गोसोआनो मा होननांगौ जाखो, इदियाखौहाय मै दोनगोन बायदिसो मोनलायखाबाय आङो। गोजोननायानो ओरैबायदि मोजां आरोना। जिबनाव बेफोरबायदि हाजोआव बेरायनो मोनोब्ला बिराद गोजोननाय मोनो। दा आङो ओरै जोंनि नै ब्रादार दा राइडार बर' बिथांनि चेनेला बिथांखौबो आङो लिंहरदों। दा गोजोननाय मोनदों ब्रादारा बेबायदि खालामाथियाव फैनानै बा बेबायदि लकेसनाव फैनानै गोसोफ्राखौ मा रोखोम मोनदों? माने आंनि गोसोआ माने मोननायमोन आरोना दिनैहाय मोनसे क'क्राझाराव थांदों आंनि गोसोआ, ओमफ्राय मोनसे ओरैहाय माने ओरै बांसिन फैनो गोसोखामोन आरोहाय, माने गोसो जानाय बायदि दायो फैनो मोनबाय भगवाननि खावलायनायावहाय, आरो आंबो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय। Thank you सै। औ thank you. ब्रादाराबो दे आं लिंहरनाय बायदि फैबाय, आंबो बिराद गोजोननाय मोनदों आरोना। नै बे ब्रादारखौ बेफोरबायदि लकेसनाव जोङो ज' ज' फैलायनानै बेरायफैनो मोननायखौ जोङो माने बिराद गोजोननाय मोनदों आरो। बिदिनो लोगोफ्रा सोरबाफोर बेबायदिनो खालामाथिफ्राव फैनो गोसोब्ला आरामसे फैनानै बेरायफैनो हागोन। माने लोगोसे ओरै फरेस्ट पारमिसन लानानै फै, फरेस्टनाव हाबनानै रायज्लाय, ओमफ्राय ओरैहाय SSB नाव माने एन्ट्रि खालामनानै फै आरो। माने फैनो नाङा, खारखुमाबोनो नाङा नोंसोरो। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसेबाव ओरैहाय डाइरेक्ट माने भुटानफ्राव बारा हाबला हाबलि खालामनो नाङा आरो ना, एसे उसुबिदा जायो मालाय कान्ट्रि नालाय, बे हिसाबैनो मालाय कान्ट्रिफ्राव बारा हाबला हाबलि खालामनो नाङा आरो। दा जों बिराद गोजोननाय मोनदों ने ब्रादार? अब्ला जों बेरायबाय थानायसै दसे ना मा बुङो? लोगोफ्रा नायलांबावदो। फाइनालि जोङो दायो खालामाथि हाजोनि ओरै साहाथिंजाय मोनसे हाजो आगर होननाय जायगायाव जोङो सफैबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि मोजां माने गोसोआनो रंजानायजोंनो मोसानोसो गोसो जाबाय आङो दायो लोगोफोर। नैबेजों मोसालाबोथ' दामनानै मोसालाबोथ' कपिराइट फैजानो गिनांगौ, बे हिसाबैनो कपिराइट फैयो लोगोफोर। लोगोफोर आदा मेन्देला थाबाथ' साबसिन जागौमोन। बेनिखायनो आङो माबा मोनसे गोसोखांलाय लांबायसो आङो र' खुगा मेथाइजोंनो रोजाबनानै मोसानोसै नामा आङो, आइडिया र' गोसोखाङि माबायदि मेथाइखौ गोसोखांनांगौ जाखो आङो। मोनसे दं आरो ना, खावना लांबाय लोगो, माने हाजोआव खावना लांबाय आरो ना सिख्लाखौ, ओरै बोना लांबाय लोगो नोंनि हाजो गोजौनि सेन्देल गिजिया। माने हाजो थिखिनियाव फैयोब्ला बेफोरबायदि जोंगा मागा सेन्देल मोजांजों फैनाङा आरोना लोगोफोर, नङाब्ला जामनानै जिजोबो आरोना। बेनिखायनो नोंथांमोना सेन्देल बोराय नङाबा आथिंनि फैथाफोरखौ गाननानै फैनो हागोन आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना आंनि SK बड' ब्लग इउटुब चेनेलखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक होदो आरो शेयार खालामदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो दाबायदो आरोना। बा लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो हाजो आगरखौ। दा लोगोफोर जोङो खालामाथि हाजोनिफ्राय न'हावलागि थांफिनगासिनो दं आरोना लोगोफोर। जोङो गोसोबादि बेरायखांबाय, दा जोङो न'आव थांफिनसिगोन। नायलांबाय थानो हागोन लोगोफोर। बेबायदिनो खालामाथि हाजोनिफ्राय फैयै फैयै फैनानै जोङो दायो ओरैहाय जोंनि साखाथियाव फैफिनबाय आरोना। जोङो माने ओजोंहाय जोङो थायाखिसै, भुटानाव एसे उसुबिदा नालाय, बे हिसाबै जोङो इण्डियानावहाय गामि साखाथियावनो जोङो बेखौ हांफैबाय आरोना। बयलारफोरखौहाय, बयलाराबो मथा मथि खयथा होनदों? आठथामोन ना? आठथा। औ जोंहा आठथाजों गैयाब्लाबो 18-19 केजिसो दं आरो दाउआ। ओमफ्राय जोङो थागौमोन अबसे ओरैहाय खालामाथियावहाय जोंनि इण्डियानावहाय जोङो हांनानै जानानै फैगौमोन। मानो होननानै बुङोब्ला ओरैहाय जोंनि माखासे हाग्रानि जिब जुनारफ्राबो जोंखौहाय पारमिसन होआखै। ओरै हाग्रानि बयनिफ्रायबो देरसिन प्रेसिडेन्ट मैदेरानो जोंखौहाय थाबैनो फैनो होदों, जोंहाय पारमिसन होआखै। जोंनि लामायाव एसे उसुबिदा होनदों बिथांमोना, बे हिसाबैनो जों थाबैनो फैफिननाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थादो, जोङो बेयावनो सावनानै जानानै हांनानै उदैफ्रा रोनो रोनो जानानै थांनोसै आरो नायनानै लादो लोगोफोरनै दाउफोरखौ बेबायदि हांगासिनो दङ जोङो। जोबोद मोजां हांनानै जासिगोन जोङो। खामानि गैया जोंना नै ब्रादारा देनजारखा हांनायावहाय इस्पातल'खा बिथाङा गावनि चेनेलावबो बेबायदिनो हांनानै जानाय बेबायदिनो संनाय बरिया बरिया नुनो मोनगोन। बानायनानै लानो हागोन नै लोगोफोर। जों दा मोनला जानोसै आरोना बेफोरबायदि हांनायखौ।